आदसा रायजोफोर दिनै नैबे भिडिअ नोंथांमोन बयखौबो बरायना लाग्रोनायजों लोगोसे दिनै बे कन्टेन्टनि गेजेरजोंहाय आङो माखासे बाथ्रा बुंनो नागिरदों। जोंहा मैयाहाय बड'लेण्ड बुब्लि निउस पर्टेलावहाय UPPL सापर्टारफोराहाय मोनसे बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोनदों, नङा होमबा रायजोफोर? सनितपुराव हा पाट्टा प्रमद सारा हैयि आरो सनितपुराव मा पार्सेलफोर बारबोदों बेफोरनि सोमोन्दै बाथ्रा नोंथांमोना मोनथिबायबो जानो हागौ आरो सोरबा मोनथियाखैबो जानो हागौ आरो मोनथियाखैबा बे भिडिअनि गेजेरजों मोनथिनो हागोन रायजोफोर। बेनिखायनो भिडिअखौ उइदाउट स्किपफुल नायलांबानो जाबाय आरो चेनेलाव गोदान फैदोंबा साबस्क्राइब खालामनो दाबाव। अके रायजोफोर, बिदिब्ला बिनि सिगांनो मोनसे बाथ्रा आं बुंग्रोनो इच्सा खालामदों। जोंहा दाखालि बावैसो गोबोरखि हालाम, नोंथांमोना बयबो मिथिगौ नङा होमबा? BTRनि गोबोरखि हालाम, जेराव दंफां सिखावनि माखासे गावजों गाव एना एनि दावराव जालागासिनो दंमोन ना, बिथांमोननि रायजो राजाफोरनिफ्राय मोनसे प्रेस मिट नोंथांमोना SK बड' ब्लगनि गेजेरजों सोरबा सोरबा नुनो मोनबाय आरो सोरबा सोरबा नुनो मोनाखै। बिथांमोना मा बुंदों, बिथांमोननि बुंनायखौ ससे देखायनो इच्सा खालामदों नोंथांमोननो। गोजोननाय थाबाय जोंनि बेयावसिम सफैनो हानाय इउटुबारफोरनिसिमबो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो मान बावग्रोयो। मानो होनोब्ला जों ओरैबायदि खैफोदाव गोग्लैना दङ। दा जोंनि खैफोदानो ओरैबायदि जाहैबाय, बे जेनोखि दाख्लै जानानै थांनाय दंफां फालांगिफोरनिसिम बिथांमोना बुंबाय थादों, दंफां फालांगिरिफ्रा मोनसे डिपार्टमेन्टआ मावनानै लांदों होननानै। जोंथ' बेखौ मिन्थिया। जों मिन्थियो माखौ? जोंहा जोंनि जायगायावहाय जिबायदि जोङो बेबायदिनो हाग्रा एवस्रांनानै, जोंनि हाफोरखौ हाग्रा एवस्रांनानै जों बेसर फोनोसो जों हाग्रा एवबाय थायो। नाथाय बिसोरो बुंदों जोंनि गेजेराव जेन'बा बे गोबोर हालामनिफ्राय दंफां मावग्रा बा दंफां फालांगि खालामग्रा दङ होननानै। नाथाय बे नङा। जोंनाव बे जानो हाया। मानो जानो हाया? जोङो बेवहाय नयथा गामिनि FRCनि आङो प्रेसिडेन्ट जानानै आं बेखौ लक्ष्य खालामबाय थायो। नाथाय बेबायदि दंफां 2 नम्बर मावग्राया आंनिफ्राय गैया। आरो जेनोखि जानाय बेबायदि घटनाफ्राबो जोंनि एरियायाव जायाखै। जोङो गोबोरखि एरियायाव सोरबा सासेया बुङोबा बे गोरोन्थि जागोन। मानो जागोन? नाथाय जोंनाव जायाखैब्ला जों बोरै जादों होनना बुंनो हानो? जोंनि गोबोरखियावथ' जायाखै। जादों बेयो दाबसे गोजानाव। नाथाय बे दाबसे गोजानाव जादोंब्लाबो जोंनि लामाजोंबो फैयाखै। मानो होनोब्ला जोङो बेवहाय 2005 बा 4निफ्रायनो जोङो दङ। खस्थ'यै जोङो सोलिबोनानै दिनैसिमाव जोङो मोजांनिफ्राय मोजां साबसिन जाबोनायाव दिनै जोंनि सायाव दानि जे जों जाय सरखारजोंहाय दङ, बा जों जायजों बेबायदिनो थांलाय फैलाय सोलिबाय थादों, बा जोङो सोरजों थानांगौ जों बेखौ मिथिनाय हिसाबै जोंहा दङखाय दा जोंखौहाय जोंनि बे हालामखौ बेबायदिनो जोंनि हालामखौहाय माबायदि अबस्था खालामलांनो नागिरदों बेखौहाय जोङो एसेबाबो मिथिनो मोनदों आरो। आच्छा, नोंथांमोननि इउटुब चेनेलखौ जोंनि बे गोबोरखि हालामनि जानानै बरायबाय। एक्सुवेलि मेन खोथाया जाहैबाय, जेनाखि माखासे 2 नम्बर मावनायनि थांखिखौ लानानै जोंनि बे आम पाब्लिक रायजो जानाय जोंनि बे गोबोरखि हालामखौ लानानै जिनाखि माखासे नोजोर बोनानै जोंनि सायाव माखासे गाज्रि गोहोम खोख्लैनो नागिरदों, नैबेखौ लानानै फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखाय आं फैबाय। एक्सुवेलि जों बुंनो थाङो बेबादि, जिनाखि दाख्लिनि बावैसो बेनिफ्राय माखासे जोंनि जिनाखि गोबोरखिनि साहाजों जिनाखि फरेस्टफ्रा माखासे बर्डार होनानै दोननाय दङ, बेनि साहाजोंनिफ्राय माखासे दंफां बख'दों होननानै जों मिथिदों। खिन्थु बे दंफाङा सोर हादोंमोन, बबेनि मानसि हाफैदों आरो सोर दिखोनानै लांदों जों बेखौ मिथिया। रायजोफोरा मा कमेन्ट होनो हरनो हागोन? बिथांमोननि रायजो राजाफोराहाय एसे गोसोआव गिखांनायबो फैदों खोमानदां। मानो होनना बुङोब्ला दंफां खावनाय खाविखौ लानानैहाय रायजो राजा हिसाबै बिथांमोननियाबो हयथ' माबाया FRC भिलेज गोनजा जों मिथिनो मोननाय बायदिब्ला एसे गोसोआव गिखांनाय फैदों खोमानदां। खारन BTR सरखाराथ' जानला मानला ओरैनो एभेक्सन खालामलाबायबाय थायो, नङा होमबा रायजोफोर? एसे गिनायबो फैगोन, मानो गिया जानो, नङा होमबा रायजोफोर? अके, आं बिनि सायाव जेबो बारा बुंनो थांला रायजोफोर। दानिया फैदो बड'लेण्ड बुब्लि निउस पर्टेलनि सायाव आं फंनैसो बाथ्रा बुंनो नागिरदों। एक्सुवेलि ना रायजोफोर मिथिबायना, बड'लेण्ड बुब्लि निउस पर्टेला माब्लाबा रायजो राजाफोरखौ ओरैबायदि गुद्दा गुद्दि बुलाय होगोन ना रायजोफोर, मिथिबायना? मालाबा बुलाय होगोनब्रा बिसोरो, मिथिबायना? निउस पर्टेला बै बड'लेण्ड बुब्लिया। आरो इन्टारभिउ लानोबा एसे मोजां बुंनो गोरों मानसिफोरखौ इन्टारभिउ लाहैथांब्रा। जेरावहाय BPF सापर्टारफोरा प्रेस मिट होगोन,
सानसे बा साननैनि उनाव बे जायगायाव थांनानै UPPL सापर्टारफोराहाय बड'लेण्ड बुब्लि बा बड'लेण्ड रादाबा बे जायगायाव थांनानै प्रेस मिट लाहैथारगोन आरोना नङा होमबा B5निया जेरावहाय प्रेस मिट होगोन UPPLनिया सानसे बा साननै उनावहाय बे जायगायाव थांनानै प्रेस मिट लाहैयो दा बिनि सायाव आंहा जेबो बुंनो गोनां बारा बाथ्रा गैया पलिटिकेलाव बेफोरबायदिया जाखायो पलिटिकेल गावजों गाव मोनसे एरियायाव आरो बिदि खावसे BPF खावसे UPPL बिदिथ' थाखायो नङा होमबा रायजोफोर आदसा रायजोफोर UPPL सापर्टारफोराहाय बड'लेण्ड बुब्लि निउस पर्टेलनि गेजेरजोंहाय बुंदों सनितपुरावहाय ट्राक गंसे कम्बल पार्सेल हरदोंनो BPFनि सापर्टारफोराहाय रायजो राजानो हानि फाट्टाखौ होदों आरो ओरैजाय सनितपुरसिमबो हैबाय हानि फाट्टा कम्बल खुन्दुं दाख्लै लाबोदों खोनानो मोन्दों गारि गंनै कम्बल खुन्दुं गारि गंसे सनितपुराव बारहरदोंनो गारि गंसेनो बिलाइनो हायै माखासे आद्रा थानाय मालखौ बिथांमोना सनितपुराव फानहरदों गारिजों गारि एभिडेन्स दङ जोंनाव नोंथांमोननो जों भिडिअखौ होगोन दा बबे जायगायाव हरदों बेसेबांनि फानहरदों बबे एरियायाव बर' मानसिनो फानहरदों ना गुबुन मानसिनो फानहरदो एसे फोरमायना होदो एसे माबा खालामना होदो जोंबो मिथिनो लुबैदों मानो होनबा जोंबो सनितपुरनि नालाय बेनिफ्राय एसे गोजां बोथोर फैबाय नालाय खम समाव मोनगोन खोमान्दां जोंबो एसे बायना लानो खम समफोरावहाय एसे बबे एरियायाव हरदों बबे सोरनो फानहरदों बबे हलसेल दखानाव हरदों ना सोरनो हरदों ना बबेबा आफादफोरनो एसे एनै थाखा लानानै हरदों ना मादों एसे इनफरमेसनखौ हरदोब्रा कमेन्टफोरनि गेजेराव जाहाथे जोंबो एसे खम समाव मोनबाय बायो खोमान्दां B5निया कम्बल फानहरखोमादोंनो रायजोफोर सनितपुराव BPF सापर्टारफोराहाय दा आंबो एसे बायना लाबोनो इच्छा जादों बेनिफ्राय गुबुन मोनसे बाथ्रा जाहैबाय रायजोफोर बिथांमोनहा बुंदों सनितपुराव प्रमद सारा सनितपुरावबो गोबां जायगायावनो प्रमद बर' साराहाय हा पाट्टा राननानै होबाय होननानै बुंदों खिन्थु बबे सनितपुरनि बबे जायगायाव प्रमद सारा हा पाट्टा रानना होफैखो आंथ' मिथिया रायजोफोर खिन्थु मोनथिनो लुबैनानै आं सोंनो दे रायजोफोर एसे खोनानाय बायदिब्ला साननैसो सिगां माने थांनाय बोसोरफोरावहाय ओइ गहपुरथिं सासे सानै मानसिनो हा पाट्टा रानना हैदों होननानै खोनानायमोन आं खोनानायालाय बेनिफ्राय दिकाजिलियावबो एसे रानना होनाय बायदि खोनादोंमोन खिन्थु बेसेबां सैथो आं बेखौ मिथिया बबे जायगायाव हा पाट्टा मोनदों प्रमद बर' सारनिफ्राय एसे कमेन्ट हरदो रायजोफोर मोनथिनो लुबैयो मानो होनबा जोंनि रायजो राजाफोराबो दिनै हा पाट्टा मोनाखै नालाय मथिं होखो मथिं होआखै आरो माथिं होबावगोन बेफोरखौ एसे मिथिनो लुबैयो नालाय नङा होमबा रायजोफोर जा प्रमद बर' साराहाय UPPL सरकाराहाय BTR सरकाराहाय हा पाट्टा रानफैनायनि बाथ्रा बुंदों जोंहा बड'लेण्ड बुब्लि निउस पर्टेलनि गेजेरजों UPPLनि सापर्टारफोराहाय माब्ला रानफैखो आरो रानफैगोन रानफैला एसे रायजोफोरा कमेन्ट हरलाय सोर मोनखो सोर मोनाखै प्रमद बर' सारनि आखाइनिफ्राय हा पाट्टाखौहाय जोंथ' मोनाखै बिनिखाय बुंदों आरोना रायजोफोर गोरोन्थिफोर जानो हागौ मोनिखाय मोनाखै होनना बुंदों आरो नङा होमबा आदसा रायजोफोर आंनि बे भिडिअ लाबोनायनि गेजेरजों आङो जास्ट जोबनायाव नैबेखौसो बुंनो नागिरो पलिटिकेलि B5नियानो जा UPPLनियानो जा आंथ' मोननैबो पार्टिखौ मोजां मोनो एसे बर'नि पलिटिकेल पार्टि हिसाबै गिदिर पलिटिकेलनि पार्टि हिसाबै BPF जा UPPL जा मोननैखौबो मोजां मोनो खिन्थु जाया जि गोरोन्थि मावो जायखौ जि बुंथावना बे बाथ्राखौ आं बुंखायो बेनिफ्राय पलिटिकेलि जों गावजों गाव ससियेल मिडियायाव निउस पर्टेलफोरावहाय प्रेस मिट होलायब्लाबो जों बखिलायबाबो जोङो मानसि हिसाबै एसे बर' हिसाबै गावजों गाव बुलायलायनाय गावजों गाव होसोलायनाय बेल' दाजाथों आं बेखौसो जोबनायाव नैबे आंनि चेनेलनि गेजेरजों बुंबाय थेंक इउ सो माच रायजोफोर जोबजासिम नायनायनि थाखाय